खुलुमबाय स्टुडियोआव दं आं किलिखां ब्रह्म सांग्रां जा बे समाव मोनसे दुखुनांथाव खौरां रायजोआव फैनाय बारहुंखाया मोनसे गिख्रंथाव महर लानानै फैदों दिकेजुलियाव फैबाय थानाय गंसे फरायसालिनि बासआ हरखाबै बारहुंखा फैनायजों गिदिर बिफां गोग्लैसिननानै बिफां बायसिननायाव बासनि सास्नि फरायसाफ्रा जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों खौरां मोननाय बायदिब्ला गोबां फरायसाफ्रा गावसिनि जिउखौ खुनुरुखुमै रैखा मोनदों होननानै मिथिनो मोनो आरो बे जाथाया बयनिबो गोसोआव गिखांनाय लाबोदों फिन फोरमायबावोदि बे समाव दिकेजुलिनिफ्राय फैबाय थानाय गंसे फरायसालिनि बासआ बिफां बायसिननानै सास्नि फरायसाफोरनि जोखोम जादों होननानै मिथिनो मोननाय जादों बे समाव रायजोआव फैनाय बारहुंखाया गिख्रंथाव महर लानानै फैदों मोनसे दुखुनांथाव खौरां रायजोआव फैनाय बारहुंखाया मोनसे गिख्रंथाव महर लानानै फैदों दिकेजुलियाव फैबाय थानाय गंसे फरायसालिनि बासआ हरखाबै बिफां बायसिननानै सास्नि फरायसाफ्रा जोखोम जादों होननानै खौरां मोननाय जादों मोनसे गोजोनथाव खौरां बिए सेथि सेमिस्टारनि थाखाय गसाइगावनि जारागुरि गबिन्द बसुमतारी कलेजाव मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं गिबि 100 फरायसाफोरनि थाखाय स्पेशल अफार आरो गुबुन गुबुन रोखोमनि बेसेन नाङै क्लासनि सुबिदा होनानै मुं थिसननाय हाबाफारिया सोलिगासिनो दं बे फरायसालियाव फरायसाफोरा गावनि गोसोबायदि आयदाखौ सायख'नानै लानो हागोन लोगोसे बेसिक कम्पिउटार क्लास सेल्फ डिफेन्स आरो स्पोकेन इंलिश क्लास बायदि सुबिदाफोरखौ बेसेन होआलासे फरायसाफोरा सोलोंथायखौ लानो हागोन लोगोसे बे फरायसालिमायाव गासैबो फरायसाफोरनि थाखाय फ्रि बास सार्भिसबो होनाय जादों लोगोसे गासैबो थाखोनि बिजाबजों बुंफबनाय बिजाब बाख्रिनिबो सुबिदा दं आरो बे खेबनिफ्राय एग्जाम सेन्टार हिसाबै फरायसाफोरा गावनिनो आंगो गबिन्द बसुमतारी फरायसालिमायावनो आनजाद होनो हागोन बिनिखायनो गासैबो जौसिन फरायसालिनिफ्राय उथ्रिसारनाय फरायसाफोरखौ गबिन्द बसुमतारी फरायसालिमायाव खम बेसेनावनो एडमिसन लानानै गोबां सुबिदाफोरनि खाबु लानो हागोन बांसिनै मिन्थिनो थाखाय 9101 784754 700022 71929 970 66808 78 नम्बराव नोंथांमोना खौरां लानो हागोन